हेलौ लोगोफोर सोर सोर दङ फैदो लाइभ दसे रायलायनोसै कमेन्ट हरदो दे गाइस संगिता मोसाहारि मा खोमसि जाखो आङो माबा मोखां देखायाखै खोमसियैनो थाथ'दो दसे मा खालामदो नोंलाय जाखांबाय नामा संगिता मोसाहारि वीडियो है हुनु बाद लाइव वीडियो देखा नहीं पाऊँ कनक कवि थैंक यू মোৰ লাইভত অহাৰ কাৰণে অডিঅ' শুনিলেও আপুনি বুজি নাপাব নহয় মোৰ বড়ো কথাটো दे कमेन्ट हरदो मा ओंख्रि जाखो जोंहा ओंख्रिया माबा मा होनो अमा बेदरजों औवा मेवाइ गोखै एवनाय बेनिफ्राय भिन्दि भाजि नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आयु टिकटिकाबो गाबबावबायसो आंना रुमा कमेन्ट हरदो फन फैना होनानै दानदोंमोन रावबो गैथारा खोमालै लाइभसो फैजोब्बाय आंना लोगोफोरा ओमफ्राय दा आंनि लाइभआव रावबो नुजाफैनाय नंला
कमेन्ट हरदो दे सोर सोर नायगासिनो लोगोफोर लाइक मारिनो गाला कमेन्ट हराबाथाय कनक गगৈ তুমি অকল বড়ো লেংগুৱেজত লাইভ আহা যে লাইভ ইন ইংলিছ হিন্দী আছমিছ বাট মোৰ কি হয় মোৰ বড়ো ফ্ৰেণ্ড বেছি আছে যে তাৰপিছত মই বড়ো লেংগুৱেজত ভিডিঅ' বনাওঁ সেইকাৰণে বড়ো লেংগুৱেজতে কি লাইভো আহোঁ তাৰপিছত বড়ো আছামিজকে যদি কোনোবাই কমেণ্ট কৰে তেতিয়া মই আছামিজকে ৰিপ্লাই দিম বাৰু আপোনাৰ কি খবৰ কনক গগৈ কনক গগৈ লাইক ডান ভিডিঅ'টো লাইক কৰি দিব দে কমেণ্ট হৰদো কমেণ্ট কৰক আৰু কোন কোন আছে मैया मायाव थांदोंमोन नोङो खैथासो टाइमाव नों फैदोंमोन नामा जोंहानाव आरपि दिया एन्जेल आरो नै मानसिया ओंखारथ'वाखैमोन आङो बोरो मानसिखौनो नुवाखै माथो बाजै मानसिया दसे ओंखारलाय दसे खोबथेलाय जागासिनो आङो नङा देलायनायखाय सोंदोंनो ए माबा देलायहैदोंमोन आङो एसे माबानो थांदोंमोन मा होनो मेकआप खालामहैदोंमोन एसेनो क्लास लाहैदोंमोन आरो एसे सोलोंना लानो होननानै आरपिडिया एन्जेल आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आगै कमेन्टखौ जि गोबाव गोबाव नेनांगौ दा टाइमाव फैया खोमा मानसिफोरा मबाइल नायाना बारा टिकटिकायाबो मा मोनबाय दंथाय टिक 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 गाबगासिनो आंनाव जोंहा आरपिडिया एन्जेल जोंहा अमाजों मेवाइ रुनाय बाजै नोंस्रालाय जोंहाबो अमाजों मेवायानो आरोना ओमफ्राय मेवाया जोंना औवा मेवाया गोखै एवनायमोन आरो अमाजों औवा मेवाइ एवनाय बेनिफ्राय भेन्दि भाजि ओंख्रिया एखेयानो जादों
बोरै एखे जाखोनो मिथिला माब्रै एखे जाखोथाय। ओमफ्राय खबरफोरा माब्रै आगै? कमेन्ट हरदो दे आरो सोर दंबावो नायगासिनो ओमफ्राय कमेन्ट हराखै। मोजां दासान्दि बाजैनो। औ ओमफ्राय जों बेरायनो फैयाखै जोंनिथिंजाय मालाबा? खबर हरबानो जाबाय फैबाथाय। जि थाम्फै ओंखारखादोंलै। कमेन्ट हरदो दे। साबा मानि नायदों कमेन्ट हराखै आरोना। कमेन्ट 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 बिल'। फै थांजोब्बाय नामा? उन्दुनोसो ओंखारलायलांबाय। दे सोर सोर दङ लाइक मारिना होदो भिडिअखौ। बारा गोबाव थायालै आंबो आधा घन्टाल' थागोन। आधा घन्टाल' थानानै उन्दुनोसै आं दिनै उन्दुनो ओंखारदों मानोबा। आं कमेन्ट फैयाबाथाय मोखांखौ इदि देखायबाय थानो बायो आरोना कमेन्ट फैबासो मोजां मोनो आं रायज्लायनो। कमेन्ट फैयाबाथाय आंगिसो मोनो आंगि इदि थाबाय थानो। कमेन्ट हरदो दे लोगोफोर। कमेन्टनि भिखारि जाबाय आं। कमेन्ट नेना नेना माबाखौनो पेपारखौनो बिसिजोब्बाय आं। फिसा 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 बिसि जोबलांबाय माने टेबोलाव थानानै।
फाग्लिसो आखायानो ब्रे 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 बिसिजोबफ्रामो दे लोगोफोर कमेन्ट हराबाबो लाइक मारिना होदो भिडिअआव साथाम मानि नायबाय दं सिरि सिरिनो रावबो कमेन्ट मोनसे आयौ गुसुंग्रा फैदों जोंनि रुमाव आंनाव आंनि नेटखौ स्ल' जानाय बायदि मोनदों आङो मानसिखौ माबायदि थांबाय थायो मा जाखो लोगोफोर कमेन्ट हरदो मा एसे सिरि सिरि नायनानै थाखो कमेन्ट हराबालाय आं बोरै रायलायबाय थानो हारसिंलाय হাজবেণ্ডক দেখা নাই যে হাজবেণ্ডক নেদেখুৱাও এতিয়া হাজবেণ্ডে আছে বাৰু হ'লেও মই দেখুওৱা নাই তাক বেকগ্ৰাউণ্ডত টিক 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 বাজি আছে জেঠীটো আপুনি কি মনে মনে চাই আছে নেকি কমেণ্ট নিদিয়াকে কনক গগৈ বোলে বুজি পাইছে জানো মোৰ কথাটো বড়ো কথাটো বুজি নাপায় ন আপুনি दे सोर फैदो कमेन्ट हरदो सोमदोन बसुमतारी हेल' नो हाय हाय हेल' मा खबर सोमदोन बसुमतारी भिडिअखौ लाइक होनानै हो दे कमेन्ट हरदो सोर सोर दङ थांलाय फैलाय जागासिनो साथाम फैलाय साब्रै फैलाय साबा फैलाय थांफिनलाय 20 मिनिट जाबायानो
जि पिम्पल्स जाखादों आंनाव गैला नामा मानसिफोर थांजोबलायबाय दा दसे खोबथेलायनोसै आं दे कमेन्ट हरदो दे सोर दङ थिग गोबाव गोबाव नेखानांगौ माने कमेन्ट मोनसे फरायनो थाखाय फैलाय थांलाय जागासिनो मानसिफ्रा गाइस मा जाखो कमेन्ट हरनाया आं हारसिं रायलायबाय थानो बासोबाय आरो सोरबा कमेन्ट हरबा रायलायसिगोन आं रायलाय कमेन्ट हराबा सिरि थानोसै জাস্ট এক্সিডেন্ট মিলন চাৰিআলি কেনেকে কিহৰ লগত হৈছে এক্সিডেন্ট नेहा मुसाहारि मा मिनि फैलायखो एक्सिडेन्ट जादोंनो मिलन सारियालियाव दावराय बिरबोलायबाय मिलन सारियालियाव एक्सिडेन्ट जादोंनो होनदों लाइभआव खिथादों आरो आयो माजो जाखोथाय कमेन्ट हरग्रायाबो ओमफ्राय एक्सिडेन्ट जादों होननाल' खोथाबावबायसो ओमफ्राय जेबो खोथायासै कनक दा किहर লগত হৈছে एक्सिडेन्ट জানিব মন গৈছে मानसि एक्सिडेन्ट जाग्रा जाखोथाय जोंनि जायगायाव माने सानफ्रोमबो एक्सिडेन्टआनो जोबला दा थाङै थाङै कमेन्ट हरग्राया मा होनदो आंल' जागोननो नों हारसिंनो बस्थानि बस्था दाम हरबाय था गैला थांजोब्बाय मानसिफोरा मोनसे मोननै कमेन्ट हरनानै गोमाजोबना थाहैबाय जाखांबाय नामा आंबो मोफ्लामनोल' फैयो ओरैनो लाइभआवनो मोफ्लामगासिनो दसे मोफ्लामखांबाय ओमफ्राय थांबाय मोफ्लामनानै थाङो
आयं हन्टाब जालायबाय फै आयं हन्टाब लाइक दानो दे नों होननानैसो लाइकआ 5 जाबाय बिराद मानसिफोर फैबाय ओमफ्राय लाइकखौनो रावबो होना होलाङाखै खोमा मोनबाल' जाबाय दासो नायदो आरो थांदो नों फैया नामा दिनै लाइकआव आंथ' उन्दुनोसो ओंखारबोबाय दसेल' थानोसै आं ओंखायनो थांसै आखाइ सायो लाइक होबा आखाइ थिखोनायाना ओरै थिखोनांगोनलै आंहा सानावनो होयोनो आं सानाव सोलाबाहाय सानाव होनो सानो जायानो आंना न'आव दावराव मानसिफोर बुरजाथार नालाय सानाव गावा होनानै हराव मालायनि लाइफआव थांलाय फैलाय जाबाय थायो नामा नों सासे मानसिया सोरथाय जि माने सिरि नायनानै दंखायो माने ओं दाउस्रि देलायसो ओरै बारलाय ओरै बारलायनो मालायनि न' हाबैनाय मा ओंख्रि जाखो ओमफ्राय नोंसा र' दसे थांनायनिनो अबाव थांनायनो दोननोसैसो आंबो माबा 29 जाबाय 1 घन्टा थानो हायाहाय आं खुमब्रा अमा भाजा दिनै अमाल' जाथारदोंहाय मानसिफोरा दिनै सुनिबारसो देवबारबो नङा ओमफ्राय मानो एसे अमा जादोंथाय एक्सिडेन्ट जादों होनना खोथाग्राया एक्सिडेन्ट जादोंल' होननानै थांबाय ओमफ्राय मायाव थांखो गोमाना थाबाय माजों जादों होनबाबो खोथाहरला दे गुड नाइट बिसोरनावबो थांनि नङाबा आंनाव फैनाय नङानो थां ओमफ्राय आंनाव फैनो खोथा बोखांनो थांबाय बियो थांमारबाय खोमा थिग दं जागोन दे थांनोसै माला उन्दुनोसो ओंखारजोब्बायहाय दिनै खिन्थु 9टायानो जायाखै मा टाइमानो माथो 9ता जाबाय फैगोना फैला मानसिफोरालाय मालाय लाइभसो फैजोबना दं नालाय ओंखायनो कमेन्टआनो गैया दिनै टाइमा आंना बे जखा जाबाय
फुजा थाबाय सानना मायाव थांखो? लामायाव ओंखाम जाग्रा मायो? र' लासिनो 30 मिनिट जाबायलै बन्द' खालामसै आं